कमिटिनि जा फोसावदिं हाबाफारिजों लोगोसे जोंहा प्राइमारियावहाय माखासे मावनो गोनां खामानि दंबावो। बे जादों बुथ लेभेलनि गासैबो कमिटिफोरखौ लिंथुमनानै जोङो माखासे खामानि मावनो गोनां दङ। बेफोरखौनो जोङो सावरायलायदों। मानोना बुथ लेभेलनिफ्राय टप लेभेलसिम पार्टिखौ स्ट्रङै लाखिनायानो जोंनि थांखि। देरहानायाथ' जों देरहाखायो, खिन्थु देरहानायानो गासिबो जोबथा नङा, गोबां खामानि मावनांगौ थायो। ओंखायनो बेफोरखौ लानानै दिनै सावरायनाय जादों। नोंथांमोननि हेंथा दोलोनि थासारिया दा माबायदियाव दङ? अलमस्ट लाथिख' जानो थांगासिनो दङ। बे MP इलेक्सन जोबनायनि उनाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जोङो मिथिलांबाय थागोन, जोङो समाजनो खिन्थिगोन। जोङो थारैनो बर' हारिनि गेजेराव मा खालामनो नागिरदों मानबगोरा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बेखौ फोरमान मोनलांगासिनो दं। जों बरायो आरो फैबावगोन, गोबां फैबावगोन, खाम्फायाव फैगासिनो दङ। सर्वप्रथम त म सबैलाई नमस्कार भन्न चाहन्छु। अब हामीले धेरै विचार गऱ्यौँ, अगाडि पनि केही कुछ हामीले केही बनिन सक्छौँ बा हाम्रो गाउँमा केही डेभलप हुन्छ, मन्दिरहरू केही बनिन्छ, स्कुल बनिन्छ भन्ने हामी धेरै आश गऱ्यौँ। तर केही सक्सेस भएन र फेरि हामी पनि यो ग्रुप यो पार्टीमा पनि आएर हामी हेरौँ, विचार गरौँ, केही कुछ हामी बनिन सक्छौँ कि, हाम्रो छोराछोरीको भविष्य केही बनिन सक्छ कि। त्यसकै लागि हामीलाई राम्रो लाग्यो अहिले आएर, र हाम्रो एउटा ग्रुप पनि छ, त्यही ग्रुपलाई पनि अलिकति केही अघि बढाइदिनुहुन्छ भन्ने एउटा आशले पनि हामी यसमा आएका हौँ। यो भन्दा तपाईहरु अगाडि बीपीएफमा हुनुहुन्थ्यो र बीपीएफमा केही सुविधाहरू नभेटेर आज युपीपीएलमा जोइन हुनुभयो र भविष्यको दिनमा तपाईहरु युपीपीएल टिमबाट के आशा गर्नुहुन्छ? हामी त्यही आशा गर्छौँ र हाम्रो बाटोघाटो राम्रो होस्, स्कुलहरू बनियोस्, हस्पिटल बनियोस्। हामी टाढा दुख बिमारको लागि टाढा पुग्नुपर्छ, यहाँबाट बयौँ पुग्नुपर्छ। हाम्रो पेसेन्टहरू केही दुर्घटना पनि हुनसक्छ, त्यसको लागि हामीलाई मन्दिर पनि हाम्रो त्यस्तै भइरहेको छ, अधुरो भइरहेको छ। हामीलाई त्यही नै चाहिएको छ, हाम्रो छोराछोरीको भविष्य स्कुल कलेज गाउँमै बनियोस्, त्यही चाहन्छौँ हामीहरू। बिनि उनाव 3.5 बोसोर हमना लादो BPF आव। थारमाने BPF आव 3.5 बोसोर थानायाव बिसोरनि मावनांगौफोरखौ मोजां मोनि हिसाबै दानि सरकारा जिहेतु जोंनि हा हुफोरखौ एसे मावना होगोन होनना आसा खालामनानै जों बिसोरजों लोब्बा थादों। दिनैनिफ्राय UPPL आव जों माने खामानि मावसिगोन। बेहाय गोबांथार नेपालीफोरा सान्थालिफोरखौ जइन जानाय नुनो मोनदों, मा बुंगोन? बेसेबांसो जइन जादों? दिनैहाय गिबियावहाय बेयाव बाहागो लानो हानाय जोंनि मिडिया पार्सन नोंथांमोननिसिम आं गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय। दिनैहाय 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय देवस्रि प्राइमारिनि सिङावहाय जोङो गासै 42निफ्राय 46 सिम मानसि जोङो जयनिं खालामदों। बेवहाय आदिबासिनिफ्राय दङ, गोरखानिफ्राय दङ। बिथांमोना जोंनि UPPL पार्टिखौ मोजां मोननानै दिनैहाय जोंनाव जइन जाफैदों, गोजोननाय मोनदों। आरो जोंनावहाय बेबायदि जयनिं जानो नागिरनाया, जयनिं जानो फैनो खोथा होनाया गोबां दंबावो, जों खालामलांबाय थागोन। आरो दिनैहाय जों सानो सानसेयाव बिदिनो 30 जन 40 जन 50 जन बिदिनो जागासिनो दं। फैबाय थानाय इलेक्सनसिमहालागै BPFनि मानसि थाहैगोन ना थाहैया बेखौ जों बेखौहाय बिथांमोना सिन्थासो खालामदों होननानै जों बुंनो हायो। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना दिनैनि जेनाखि प्रग्राम आरो गुबुननिफ्राय सिगाङाव दाख्लि हाथिसाराव प्रग्राम जानाय बेनि उननिफ्रायनो जोङो लागातार जयनिं प्रग्राम लागासिनो दङ आरो लालांबाय थागोन उनावबो। आरो बेखिनियानो। BPFनि मानसिफोरा नोंथांनाव हाबफैबाय थादों नामा? BPFनि मानसिया जोंनाव हाबदों, आरो हाबोब्लाबो बिथांमोना जोंनि UPPLनि मानसिखौ जेबो खालामनो हाया। जोंनि UPPLनि मानसिया मानो होनना बुङोब्ला गुबुन पलिटिकेल मानसिफोर बादि नङा। जोंनि BPFखौ जों UPPLनि मानसिया मालाबाबो बोजबनानै लाया। आरो UPPLनि मानसिया जाथि आरो समाजखौ लुखांनायाव खामानि मावग्रा हिसाबै मालाबाबो UPPLनि बिथांमोना गुबुन पार्टियाव थाङा। फैबाय थानाय टाइमावहाय 14 चिरां दुवार समस्तिनि सिङाव BPFआ 0 जाहैगोन नामा? बेखौथ' आं दहाय एसे सिगाङावनो बुंखाबायानो। फैबाय थानाय इलेक्सननि उनावथ' आरो बिथांमोना BPFनि मानसि थागोन ना थाया बेखौ समाजसो खोन्थागोन। आरो दिनैनि जानाखि पिक्सारखौ नुयोब्ला बिथांमोना इलेक्सननि उनाव सासेबो थाहैनाय नङा बेखौ जों बुंनो हायो। जयन्त बसुमतारी बिथाङा देरहागोनखौ आसा खालामो।
जयन्त बसुमतारियाथ' देरहागोन 100%। आरो जों दिनैहाय जानाखि जोङो खामानि मावबाय थादों पार्टिनि जानानै थांखिया बेनो जोङो जेरैब्लाबो जों UPPLनि जानाखि UPPL BJP आरो AJP जानाखि जयेन्टलि केन्डिडेट NDA नि केन्डिडेट जयन्त बसुमतारि सारखौ जेरैबो देरहाहोनांगौ आरो जोंनि समाजनि आरो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खौसेथि आरो जोंनि ओनसोलनि BTC नि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ समस्याफोरखौ दिल्लीयाव थांनो खोन्थाहैनांगौनि थाखाय जोङो जयन्त बसुमतारिखौ 100% देरहागोन आरो दिनैनि पिक्सारखौ जों नुयोब्ला जों बुंनो हायो जयन्त बसुमतारि सारा देरहाखाबाय होननानै जों बुंनो हायो। नोंथांनि हेंथा दोलोनि सोरबाफोर सुबुंफ्रा नोंथांजों जइन जानो गोसोब्ला नोंथांनि बेखौ बुंनांगोन जोंनि बर्तमान जोंनाव दरजा खुला आरो सोरबाफोर जुदि गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जइन जानोब्ला जाफैबावनो हागोन नाथाय जोङो नैबे इलेक्सननि उनावहाय जोङो बिथांमोना जोंनाव जइन जानो होनना बुंब्लाबो जोंना थारमाने बिथांमोननि सायाव सांग्रोनांगौसो जागोन हयथ' जोङो जइनखौ लायाबो जानोबो हागौ इलेक्सननि उनावब्ला बेनि थाखायनो खावलायदों थारमाने फैबाय थानाय MP इलेक्सननि सिगांनो जाहाथे जोंनाव फैनो गोनां मानसिफ्रा बयबो ज' ज' फैखायो आरो उनावहाय बिथांमोनाव फैनो नागिरब्लाबो जों बिथांमोनखौ लानो जानाय नङा।